आरो आंनि नामा बुदां बुलब जानाया बुदां बुलब आं नाम लानानै ओंखारनाया बै समाव जोंनि सासे सानसुमै जोंनि मामोनलाय बे आदाबारिना महिनी महन ब्रह्म बेयो मोनसे समाव चाइना आमेरिका बेरायहैदोंमोन दा बे चाइना आमेरिका बेफोराव अनेक गोरोन्थि हमजादों जाहैदों गावनि नामा माने बिनिफ्रायनो बियो गावनि नामा जाथ्राखै जाहैदों आरोखि जोङो नामफोरखौ बर'आ बर'निनो लाथारनांगोन बेखौ बियो बुंजेनफैनाय जादोंमोन बावनो गोबां मानसिफ्रा नाम सोलायदोंमोन जेनेब्ला जोंनि कनकेश्वर नार्जारी बियो खुंख्रा नार्जारी लादों गारलाबाथा बसुमतारी बियो गबिन्दसोमोन बे गबिन्द लादों जोंनि इउजि ब्रह्म बिनि नामाबो उमासो दारि माबा लादों बे उरखाव लादों बे रोखोम नाम सोलाय सावनाय बर'नि नाम लाफिनजोबनायाव आंबो लादोंमोन आंना सायख'ना लाबाय आङो मानसिया नायनो असाइसखामोन नालाय ओंखायनो बुदां बुलब ब्रह्म लादों आरोखि मेलखौ सामलायबाय थानाय मानगोना जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि ओमफ्राय साखाथि जिरायनाय गासै मानगोनां जोंनि दैदेनगिरिफोर सानसुमिफोर मेलेमजिबिफोर ओमफ्राय बाव नुजाफैनाय आंगोनिबो आंगो फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानाव बयबो खननो बुंनाय बायदि खनबाय दा मेथाइया 3 मिनिट गाहामल' नालाय 3 मिनिटफ्राव बे 3 मिनिट 3 मिनिट मेथाइ खननायाव बुंनांगौ खोथाफोरखौ बेरहोजोबनो हानाय जाया माने थख' बरनायजोबनो हानाय जाया थेवबो आं मोनसे खोथा बुंनो लुबैबाय दा मेथाइखौबो माखौ खनगोन माखौ खना जायो बाव नुबाय आङो मा रोखोमनि बैसोनि मानसिफ्रा बांसिन दं बेखाय आगु फाख' जादों जाय हक आङो बुंनो नागिरनाया बेल' मेथाइयाल'सो आं मेथाइ महर होदों नाथाय जोंनि गोथारफोर जोंनि सानसुमिफोर माखासे बिजाबफ्राव मोनबोबाय थादों आङो मानसिया जेब्ला बांद्राय अहंखार जाबाय बे अहंखारानो बेखौ लाजोबहोनाङो मानसिया जेब्ला बांद्राय दुगा जाबाय बे दुगाफ्रा बे गोग्लैखाथारो जाहैदों आरोखि बेखौनो आङो बुंनो नागिरदों आरो जेब्ला थगायसुला जाथारबाय बिराद थगायसुला बे गावखौनो थगायनानै लानाय जायो बेफोर आंनि खोथा नङा गासै सानसुमिफोर लिरलांनाय बिजाबफोरनिफ्रायनो खनथुम सुजुनाय मेथाइ बेखौ आं रोजाबनो नागिरबाय बेखायनो खावलायदों जोङो दुगा अहंखार जानो नाङा बेफोरो जोंखौ गावखौनो फोजोबनाय जायो मानाव गेदेर नोंथांखौ मानगोनां आफादगिरि बिथाङा सैथो नामखौ खिन्थानानै लानो खावलायदोंमोन सैथो नामखौ आंनि नामा माबा जाहैबाय स्वरूपानन्द ब्रह्म आंनि गुबै नामा सार्टिफिकेटआव स्वरूपानन्द ब्रह्म आखाइ खबनानै हो ओमफ्राय आरो मेथाइयाबो बारा गोथाव जाला जाहैदों दानिया मेथाइयाथ' गोथाव जाखाला आं माने बोरायबायना सानाय सुनाय आलौनाय मिजौनाय जाजोब्बाय बिराद गोबावसै जाहैबाय बुदां बलब होनबाय थायो दा बे एफाग्राब सानाय सुनाय गोनां आलौनाय मिजौनाय गोनाङा मा मेथाइ खनबावनो बेखायनो जेरैबायदि खननांगौ बिदि खननो हानाय नङा खेमा खालाम आरो आंनि नामा बुदां बुलब जानाया बुदां बुलब आं नाम लानानै ओंखारनाया बै समाव जोंनि सासे सानसुमै जोंनि मामोनलाय बे आदाबारिना महिनी महन ब्रह्म बेयो मोनसे समाव चाइना आमेरिका बेरायहैदोंमोन दा बे चाइना आमेरिका बेफोराव अनेक गोरोन्थि हमजादों जाहैदों गावनि नामा माने बिनिफ्रायनो बियो गावनि नामा जाथ्राखै जाहैदों आरोखि जोङो नामफोरखौ बर'आ बर'निनो लाथारनांगोन बेखौ बियो बुंजेनफैनाय जादोंमोन बावनो गोबां मानसिफ्रा नाम सोलायदोंमोन जेनेब्ला जोंनि कनकेश्वर नार्जारी बियो खुंख्रा नार्जारी लादों गारलाबाथा बसुमतारी बियो गबिन्दसोमोन बे गबिन्द लादों जोंनि इउजि ब्रह्म बिनि नामाबो उमासो दारि माबा लादों बे उरखाव लादों बे
बे रोखोम नाम सोलायसावनाय बर'नि नाम लाफिनजोबनायाव आंबो लादोंमोन आंना सायख'ना लाबाय आङो मानसिया नायनो असाइसखामोन नालाय ओंखायनो बुदां बुलब ब्रह्म लादों आरोखि आं सिगांथिं लांदां जानानै थानाय चेयाराव जिरायफैनांगौ जोंनि एबसुनि बिबानगिरिफोर आरो फरायसाफोर लांदां जानानै दङ दाउखौबो अननानै खारादो नोंखौ लाजि फोनांगोन बांद्राय दुगायावनो नोङो गोग्लैखाथारगोन बांद्राय ओंखारानो नोंखौ लाजि फोनांगोन बांद्राय दुगायावनो नोङो गोग्लैखाथारगोन बियो मिथिंगानिनो खान्थि बियो अबंलावरिनि खान्थि बांद्राय ओंखारानो नोंखौ लाजि फोनांगोन बांद्राय दुगायावनो नोङो गोग्लैखाथारगोन थगायसुला आखुआनो थगायगोन नोंखौनो नोंनि बांद्राय रागायानो नोंनि सुथुरा बेनो थगायसुला आखुआनो थगायगोन नोंखौनो नोंनि बांद्राय रागायानो नोंनि सुथुरा बेनो बियो मिथिंगानिनो खान्थि बियो अबंलावरिनि खान्थि बांद्राय ओंखारानो नोंखौ लाजि फोनांगोन बांद्राय दुगायावनो नोङो गोग्लैखाथारगोन गुरै जानो रोङाबोला मोना गोजोननाय नोङो धोरोमिया जायाबोला खोमसि नोंनि जिउआनो गुरै जानो रोङाबोला मोना गोजोननाय नोङो धोरोमिया जायाबोला खोमसि नोंनि जिउआनो बियो मिथिंगानिनो खान्थि बियो अबंलावरिनि खान्थि बांद्राय ओंखारानो नोंखौ लाजि फोनांगोन बांद्राय दुगायावनो नोङो गोग्लैखाथारगोन बांद्राय ओंखारानो नोंखौ लाजि फोनांगोन बांद्राय दुगायावनो नोङो गोग्लैखाथारगोन बियो मिथिंगानिनो खान्थि बियो अबंलावरिनि खान्थि बियो मिथिंगानिनो खान्थि बियो अबंलावरिनि खान्थि एसेनोसै जोबोद जोबोद साबायखर